Hardly जानांदों न'आवबो बुंफेरजायाखै जों बेफोरबायदि सैमा बुदि नों ओंखारलां न'नि मानसिफोराबो आंखौ दिनैसिम बिदि बुंनो हायाखै बिसोर जिबायदि खोथा बुंदों लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअआव बरायबाय थ' लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना थारैनो बुजिमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगां थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ भिडिअआ मानि थाखाय जागोन थ' बेनो मोनसे दुखुनांथावना बा मोनसे आसरित माने बे सोमोनांथावनाबो मोनसे बे दुखुनांथाव माने थासारि आरो जोंनि बर' हारिनि थाखाय बा जोंनि बर' आर्टिस्टफोरनि थाखाय जायफ्रा फाव खालामोना थियेटारावनो जा सिनेमायावनो जा जेराव फाव खालामो बेनि मोनसे दुखुनांथावना मोनसे नैबे आपडेट दा बे आपडेटआनो जादों हाथरखि थियेटारनि सासे फावखुंग्रि मिनुति नार्जारी बिथांखौ माने हाथरखि थियेटारनि जे अनारफोर बिथांमोना बिथांखौ माने रेसपेक्ट होआखै दा बिथांखौ माने गोबां गाज्रि रावजों रायदों आरो बिथांखौ एरख'बाय बा होखारदों बिदि गोबां बाथ्रा बुंदों थ' लोगोफोर नोंथांमोना नैबे मिनुति नार्जारीनि जाय फावखुंग्रि बिथांनि माखासे गावनि लाइभआव बुंनाय क्लिपखौ होनो नागिरदों नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो बिराद हार्ट खालामबाय बिसोर आंखौ बिराद गाबबायबो आङो दा दरखार गैला आंखौ बे थियेटारनिफ्राय होखारदों जाहाथे आंनाव प्रब्लेमा ब्लेमखौ बिसोरो उनाव दा होथों आंनो अनेक ब्लेम होनो हागौ ना हाथरखि थियेटारनि एक्ट्रेसआ फैसा लानानै खारबाय माबा मोनसे खालामनानै खारदों बेफोरबायदि ब्लेम होनो हागौ बेनिखायनो आं लाइफखौ क्लियार खालामदों आं दाबो बिसोरनि पेन्डेलावनो दङ खिन्थु आं दिनै पेन्डेलाव गाखो आं दिनै बिनिफ्राय थांनाय जागोन आं बेखौ क्लियार खालामना होदों दे दाबो आं खाराखै बिसोरनि पेन्डेलावनो दं आं दाबो खिन्थु आं लाइफआव क्लियार खालामना होदों आं खोनानो मोन्दों जे आंजों उल्था आंखौ केस होगोन होननानै बेनिखायनो आं लाइफखौ फैनाय जादों लाइफखौथ' होआखैमोन प्रब्लेमाथ' दहायनो जादों बाट आं लाइफखौ होथ'वाखैमोन जे कमप्रमाइज खालामनो फैगोन ना मानो दासिमबो मालिकआ फैबावाखै आरो बुंहरलायबावदोंसो कि बि इमान ग्लेमार गिदिर आर्टिस्ट नङा बिजों बिखौ बुजायबाय थानो बिसोर आंखौ ओरैबायदि बुंदों सैमा बुन्दि होनलायजासे बुंदों सैमा बुन्दि नों बिनिफ्राय ओंखारलांदो आं बिसोरनि सैमा बुन्दि नङा बेयाव खामानि मावफैनो आं सैमा बुन्दि नामा बिसोरनि सैमा नामा आं बेवहाय बिदि खामानि मावफैनो आंबो कमप्लेनखौ आंबो होगोन आं रावनिबो सिं जानानै थाया हाथरखि थियेटारनिफ्राय आं दिनैनिफ्राय ओंखारखाबाय मोननै ना मोनथाम पेन्डेल दंबावोमोन बिसोर आंखौ रिकुवेस्ट खालामदों बाट रिकुवेस्ट खालामनाय ओरैबायदि खालामफैदो जे अनारा आंखौ रायलायफैयाखै दासिमबो बिसोरनि एटिटिउड इग' ओरैबायदि बुंबावो जे आं गोदोर आर्टिस्ट नङा आं गोदोर आर्टिस्ट नङाबाथ' आं बिसोरनो जिबायदि पारफरमेन्स नांगौ आं होदोंना बिसोरथ' आंखौ बुंनो हाया जे बेबायदि पारफरमेन्स होनो हायाखै होननानै आं जाबायदि पारफरमेन्स नांगौ बिसोरनो आं होदों खिन्थु बिसोर आंखौ मालाबाबो रिसपेक्ट खालामाखै आंखौ होखारलायबावदों बिसोर होखारजासे आं बेयाव थानो गोनांथि गैयाना जुदि बिसोर ग्लेमार आर्टिस्ट सिनेमा पस्टार होथिंनानै पेन्डेलखौ मानो दानखो दा मानो हालाया फैथारो मानो नाङानो बिसोरनो नाङानो दा मानो आंखौ केस होनो नागिरदों बिसोर होथों जे माबायदि केस होयो होथों मेन्टेलिटि टर्चार होनानै ना जानायनि थिगनि दासिमबो ओंखाम होफैनो हायाखै बिसोरो स्टाफनिफ्राय दासिमबो ओंखाम होफैनो हायाखै खैथा जागोन 4:30 जाबाय दासिमबो ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै दासिमबो सोंहराखै बिसोरो ओमफ्राय आंखौ उल्टा ब्लेकमेल खालामो बिसोरो ओरैबायदि मेन्टेलिटि टर्चार होयो आं न' बां गारनानै सरि कमप्लेनखौ आंबो होगोन बिसोरखौ आं बे खेबाव मालाबा बिसोरजों कमप्रमाइज जाया जाहाथे गासिबो आर्टिस्टखौ रेसपेक्ट होनो रोङाबा बेफोरबायदि अनारबो दाजाथों मोनफ्रोमबो पेन्डेलाव दाखालि नावकाटा थांनो फैदों जों नावकाटायाव हरनि 8टासिम पेन्डेलाव दं आङो पेन्डेलनि गारियावनो जिरायना दं आङो फिरबि आं बिसोरखौ जेबो बुङाखै 8टायाव ओंखारनो होदों बिसोर 8टायाव हाखु दाखु आंखौ हिन्जावसाफोरजों दोनहैदों थिगासे आं बेयावबो कमप्रमाइज जानानै दङ हाखु दाखु ओंखारनानै सौगाफैबावदों होमबाबो बिसोरखौ जेबो होनबावाखै ओरैबायदि कन्डिसन खालामनानै होदों जे बिसोरो बेबायदि जायगायाव थाफैनानैसो आं बेफोरबायदि हार्डलि जानांदों न'आवबो बुंफेरजायाखै जों बेफोरबायदि सैमा बुदि नों ओंखारलां न'नि मानसिफोराबो आंखौ दिनैसिम बिदि बुंनो हायाखै बिसोर जिबायदि खोथा बुंदों बिसोरजों सैमा बुदि होननानै बेयाव आं पेन्डेल गाखोनांगौनो दायो
आंखौ ब्लेकमेल खालामबावदोसो बिसोरो इमान ग्लेमार आर्टिस्ट नङा बिखौ उल्टा जों केस गेलेगोन आंबो नायनि आंबो बिसोरखौ बेखायनो आङो क्लियार खालामनो थाखाय लाइभखौ होनाय जादों नोंथांमोना जेसां हायो शेयार खालाम जे हाथरखि थियेटारनिफ्राय मेन्टेलिटि हेरेसमेन्ट होगासिनो दासिमबो 4:30 जालांबाय दिन दासिमबो सौहाराखै जे बिसोर मोनजादों ना मोनजायाखै बबाव थादों बबाव थायाखै खुनु रिक्स लाया बिसोरो हरनि 8टा गाहामसिम गारियाव दोनदों दाखालिबो इफोरबायदि हार्ट खालामो मेन आर्टिस्टखौ जों नङाबाबो सजायैनो गोनांथि गैयानोसै माबुदि नों बिनिफ्राय थांनो हासिगौ जोंनि स्टाफनिफ्राय गारि हरा थिगासे कुनु কথা নাই आं हारसिं थांगोन दा बुंदोंखि बिखौ बुजायबाय थानो गोनांथि गैया ग्लेमार आर्टिस्ट नङा बियो फै जों केस गेलेगोन अके फाइन आंबो नायगोन बि थियेटारनिफ्राय मिनाति नार्जारिया गैला नोंथांमोना जेसां हाया शेयार खालामना होबानो जाबाय बिसोर आंखौ मेन्टेलिटि हेरेसमेन्ट होगासिनो दङ नांगौ जिबायदि एग्रिमेन्ट खालामना लाबोदोंमोन बेफोरबायदि एग्रिमेन्ट खालामना लाबोनो हायाखै फिर भी कम्प्रमाइज खालामना थाबाय थादों बे खेबाव आं मालाबाबो कम्प्रमाइज खालामनो हाया सासे बेनार आर्टिस्टआ जुदि बिसोरजों अनारजों सैमा बुन्दि होनजालायनांगौबा होखारजानांगौबा बेयाव आङो शो खालामबावनांगौ नामा नोंथांमोना खोन्था कमेन्ट खालामनानै बुं सैमा बुन्दि होनजाना आं बेयाव पेन्डेल गाखोबावनांगौ नामा जेसां प्रब्लेम जाबाबो मालाबाबो शेयार खालामाखै जे पाब्लिकनि गेजेराव आं ससियेल मिडियायाव अलमस्ट आपडेटसो होबाय थाबावो फिर बिसोर आंखौ जिबायदि सिचुवेसन खालामदों दिनैनि दिनाव जानाय थानाय कुनु रिक्स लाया बिसोरो बिनिफ्राय रिसपेक्ट भेलु होननाय मोनसे गैया बिसोरनाव ओरैबायदि कन्डिसन खालामनानै होदों मा खालामो नायनि आंबो बिसोरखौ आं बिदि बुंनांगौ बेखिनि बारा बुंनोबो हाला आं मालायखौ बारा बुंनोबो थाङा खिन्थु बिसोरो जाबायदि खालामदों उनाव जाहाथे ब्लेमखौ आंनाव दाहोदों होननानै आं लाइभखौ होनाय जादों आं दिनै पेन्डेल गाखोआ आं खाराखैबो बिसोरनि पेन्डेल जायगायावनो दङ आङो रानिंआवनो दङ आं खाराखैबो बिसोरनि जायगायावनो दंखायो खिन्थु बिसोर आंखौ ब्लेमबो होनो हागौ जे मिनाटिया उमुक लानानै खारबायबा बिनि थाखाय पेन्डेल गाखो ब्लेम होनो हागौ बिनि थाखाय आं लाइभखौ फैनाय जादों जाहाथे ब्लेमा आंनि सायाव दागोलैथों बिसोर कमप्लेन होनो आंबो होगोन कमप्लेनखौ न' बां गारनानै आं बिसोरनि थाखाय जानाय लोंनायखौ गासिखौबो गारनानै पेन्डेल गाखोबाय थादोंमोन बिसोरो कमप्लेन होनो आंबो होनो थांगोन जास्ट आंनि बेखिनिल'मोन बुंनो थाखाय नोंथांमोना जेसां हायो शेयार खालामनांगो जाहाथे ब्लेमा आंनाव उनाव दागोलैथों आंनि गोनांथि गैया बुंदों बेवहाय नों पेन्डेल गाखोआ मालाय मा जादों दरखार गैया जुदि दरखारानो गैयामोनबा दिनैसिम आंखौ मानो लाखिबाय थानाय बे मोनसे कुइसनखौ नांगौ आंनो आरो अनारखौ बुंबाबो अनार माखासेफोराबो बुङो अनारजों रायलाय अनारा बुङो अनारजों रायलायबाबो आं अनार नङा अनारा सोर हाथरखि थियेटारनि अनारा सोर नोंथांमोना थारैनो भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ जाय फावखुंग्रि बिथाङा मा बाथ्रा फोरायदों थ' बे बाथ्राया जुदि थारैनो थियेटार अनारफोरा जुदि होखारमारदोंब्ला जुदि बेफोरबायदि खालाममारदोंब्ला बिथांनि सायाव अयनाय खालामदोंब्ला बे मोनसे ओरैबायदि लाजिथावना बे हाथरखि थियेटारनिल' नङा गासैबो जेसांखिनि फिल्म बा थियेटार सावथुन मुलुगानो जा बा फाव दिन्थिनाय जिखिनि हारिमु बेनिनो मोनसे लाजिथावना बे बाथ्रा जागोन आरो थ' बिनि सायाव बिजिरनाय नायोब्ला थ' सासे आर्टिस्टआ गिदिरानो जा उन्दैयानो जा माने बयखौबो माने सनमान होनांगौ रेसपेक्ट लाखिनांगौ माने सोलोंबासो रोंलाङोथ' बेखायनो गोबां बिदिनो गोसो जानायफ्राबो जुदि बेफोरबायदि खालामजायोब्ला जायफ्रा दिनै फैबाय थानाय नेक्स्ट जेनेरेसन उन जोलैफ्राबो माने गोसो जानाय नङा जुदि बेफोरबायदि थारैनो जुदि खालाममारदोंब्ला बेफोरबायदि जाहैयो आरो सावथुन मुलुगाव बा हारिमु आयदायाव माने रावबो बाहागो लानाय नङा बेफोरबायदि लासिं सिं खालामजायो गाज्रि राव रायजायो बेफोरबायदि माने बाथ्रा जाहैयो आरो थ' बेखायनो बिथांनि बुंनाया जुदि थारब्ला दा बिथाङा अयनाय खालाममारजादोंब्ला बे मोनसे जोबोद गाज्रि बे मोनसे लाजिथावना जादों आरो थ' बिनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो बे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन थ' उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर टाटा बाय बाय।